आबा हो बेहाय आं बेसेबांबा टेनसन जागासिनोमोन मिथिगौ नोङो आरोथ' बे माइकेला माइकेल बेफोरबायदि लाङोदां मोनसेथ' आंनि फन हरबाबो खिन्थाहरबावा हमा आंनि फिसालाखौ बिदि लाङो नङा मेडाम जेबो माने नोंखौथ' दिनैनो दानो जबनिफ्राय आउट खालामबाय आं फैनांला नों गाबोननिफ्राय मेडाम मा बुंखो औ जुदि आंनि आबाया माबा मोनसे जायोमोनबा मा जागौमोन हे मम बेहाय माइकेलनि जेबो दाय गैयाना आइ एम सरि मेडाम नाथाय एबि बाबायानो लिंदोंमोन बेखायनोसो आरे बे लिंबानो जे नोंबो थांथारनांगौ आंनाव सोङालासे बेबो मेम आइ एम सरि आंखौ जबनिफ्राय होखारनो नाङा ना बेखौथ' नों सिगाङावनो सानग्रोनांगौमोन नाथाय मेम माइकेल नों बिनिफ्राय थांथ'दो नाथाय एबि बाबा आंखौ जबनिफ्राय होखारनो नाङा ना जेबो नङा आं दंना टेनसन दाला नोंसोरथ' बेवहाय एबि बाबानि मोजांनि थाखायसो लाखिदों आरो नोंसोरथ' गोरोन्थिया आंनिसो मम मा येस मम माइकेलखौ आंसो लांदोंमोन बेनिफ्रायथ' आं नोंखौ रायजानो गिनानैसो फनखौ मोखायाखैमोन मम आरो थगायनो खोन्थादोंमोन येस मेडाम एबि बाबाया थिगखौनो होनदों होमबाबो माइकेल नोंखौ खिन्थाहरनो हायोमोन बिदिथ' खालामनाङामोन एबि बाबायाथ' गथ' मानसि नोंथ' साननांगौमोन ना प्लिज मम नों जा बुंना आंखौ बुं माइकेलखौ नङा नोंनाबो जाजायासैदां आबा बिदिथ' खालामनाङामोन बहा थांनायमोन आरो मानो बेहाय आंनि जिउआनो थाङां थाङां बेसेबां गिबाय थादोंमोन आंना गामियाव थांनो बादोंमोन बेखायनोसो आङो मोनसे जायगायाव थांदोंमोनलै आरे अब्ला नों सना बुंनांगौमोन ना बिदि खालामनाङामोन ना बोथोरानो जि गरमहाय आबा सान्दुंखौनो एकदम बाहरदोंमोन आङो ओमफ्रायथ' नोम्बियाबो बुंबाय दिनै थाबावदो आंथ' हाब जानाय नङा बिदि थाबाय थाब्ला आरो नोम्फायाबोथ' नोम्फाखासै जेबो नङा दे आयै ओमफ्राय मा बुंदों आबा माने नोंसोर सानैजों कर्ट मेरिज खालाममारनोसै औलै आयै ओरैनोबाबो प्रब्लेमानो जोबखाया माथो बुंबावनो बेफोरखौथ' रायलायनो बाबाय आङो दानो मोनसे रायलायगोन मोनसे जालायगोन ना दे आबा बांद्राय बेफोरबायदिबो माबा थाबाय थाजालाना गोदान गोदान खैफोद फैलाबाय थायो जिउआवबो औ आयै ओमफ्रायथ' बिदि रायलायनानैल' थाबाल'थ' जालाना आबा माबा मोनसे खालामखानांसिगोन उफाय गैला नङाबा खायसे नोजोर गाज्रि होग्राबो दंहाय आबा आजिखालि माथो बुंबावनो गिनायसो मोनो आं आयै बाराखौबा गियाबा माथो एसे गिदिर जाथाय जाबाय बिहामजोआथ' बारा गिबावा थेवबो जोंहाथ' गिनाय दङ ना आंथ' बुङो दानो लायबाबो जेबो नंथारला आबा बिस्राबो मोनथिखायो जोंहाबो बयबो मोनथिखायो राजिजोबखा माथो टेनसन बिलाय बिनि सायाव नै आंहाबो ओंखाम ओंख्रि संनो एखनबा हाखु दाखु जि हास्लाबा जायो ओजों रावबो गैला दे बिहामजोनि गोनांथि जाखाबाय आंनोबो दे आबा हारसिं ब्लद लायना फैबाबो जेबो नंथारला जोंबो थांगोन ना उननो बाइकजों लायबाबो जासिगोन ने आयै नङाबा माथो बाइकजों लायबाबो जायोहाय माथोबाव ओरैनो खाथि खाबो मा जानोखाय दा माबा हाबा गिदिरखौ नेना थाबा प्रब्लेमसो जायोहाय आबा ओमफ्राय आरो मोनसे खिन्थानांगौ दंबावोसो मोनसे खोथा आयै आयौ हामा खोथासै बेलाय आबा र' जाथारबा खिन्थानोसै मोजांबो जानो हागौ गाज्रिबो जानो हागौ आरोना दे मोनथिगोन नोंसोरबो दे बिदिबालाय सना आंहाबो नै न'आव फैलायबाय खामानिया जालायनोसैलाय माथो खालामबावनो हारसिं जाहैबाय मावनाय दांनायफ्राबो बिहामजो फैबासो स्र' जाथारसिगोन आंहा लोगोबो मोनसिगोन ने आबा आरोथ' नेनायनिफ्राय नेबाय समानो फैनो रोंला माथो बैसागुआबो नै थांलायसो लांबाय आबा एबार बिदि जेबो जाला आयै मोजां आबा दे बाइकजोंबाबो लायना फैथारदो जागोन आयै बा बिमा फिसा गावसोर सानसेल' मा रायलायखोलै जेबो नङा नै मेहेर माथो सासेयाबो खावब्ला फैबायानो मा बाथ्रा रायलायदोंब्रा दा मा रायलायबावनो आबा नोम्बाजैखौ बाइकजोंनो लायदो होनबाय आं आबाखौ बाराबो नेबाय थाजालाना बा मम एकदम गुड आइडियालै ने औरा मेहेर ए मोजां आदा आरो बाजैखौ बेबायदिनो दोनबाय थाबा प्रब्लेमसो जाबाय थागोन लायखादो दिनैनो दानो बेनोथ' ओमफ्राय आं दा मार्केटावबो थांबावनांगौ दसे होमबालाय दायोहाय मोनासि थांसै ने आबा माने थुनथुलियाबो गावनि खामानियावसो थांखादोंना डिउटियावसो दंहैयो ओइ आदा डिउटि सिउटि बाद होथ' गासिबो ओमफ्राय इम्परटेन्ट खामानियानो नोंसिनि जुलियासो दायो बांद्राय रायलायनानै टाइमखौ वेस्ट दा खालामसै आदा डाइरेक्ट लायनानैल' फैदो बास बोथ' आरोहाय आबा नुवाखै आदा बिमाया बेसे खस्थ' जाबाय आंहाबोथ' दा जास्राथ'लाना बिहामजो गैया माया हारसिं मावनांगौ जाबायना बेखौबा होनखांबायना आङो माथो ओमफ्रायलाय आदा जागोन दे आरो नोंसोर रेडिल' थाबानो जाबाय दे अब्ला बिदा फंबाय सानैजों रायलायथ' नोंसोरो आंहाथ' खामानियानो जोबाहाय आबा
जागोन दे मम जागोन बाजै फैबासो रेस्ट मोनसिगोन नोङो एसे गासिबो आबासाननि सायावसो बेफोरो बाजैयाबो फैफाखाबानो जासैमोन लायनांलायबावगौसो औलै नोमबाजैया बेबायदि फैगोनखाय जानला मानलानो खम नङा बेबो बयनाबो सिमां थायो आरो मोनसे थानायालाय नंनायाथ' नंगौ र' आरो हाबायाबोथ' जिउआव खेबसेल' जायो नालाय अब्लाबोलै सोरबा लांहां जायोना आदा बेखायनोसो बुंदां दाथ' गथ'फोर नोंसोरो ओमफ्राय दायो थांनोसै आबा ओमफ्रायथ' आदा बेबायदि सिरि सिरि मिनिबाय थाना मिनिस्लुनानै जालालै आदा मोनथिबायना बाजैखौ सानबाय थानानै बेबायदि नङाब्रा मेहेर आंनि बाजैखौनो मोनथारदों आरो बाजैखौ लानानै फैदोल' आदा जेखि जाया मानोना थुनथुलि बाजैजों नोंनि जरियानो बेस्ट आंनि थाखाय सोरबा गुबुना फैबा नोंसिनि जरिखौ बेबायदि सिफायनो हायाना गावनि मोजां मोननायखौ मोनाबा बिराद दुखु थायोलै आदा नङा होमबा बेथ' बे मेहेर आंथ' बेबायदि साननोनो हाखाया थुनथुलिनिफ्राय गोजान जानो जेसेनो नेगोन ना ब्र' एसेनो प्रब्लेमा फैबाय थागोन बेनिफ्रायथ' मोजां सम फैयालै मोजां समखौ सेनानैसो लानांगौ जायो एकदम बिराद खाथारनाक हले मेहेर औ आदा मोनसे खोथा बुजि मोनाखै आं नों जे बुंदोंमोन नों हाबा जाहैदों नाथाय जायनि हाबा जाहैदों बेथ' लक्ष्मणसोमोन ना अब्ला नों बेखौ बोरै सिनायखो थेवबो मोनसे जायगायाव बेरायथावथाव थांदोंमोन आं आरो लोगोफ्राबो थांबाय थादोंमोन ना बयबो बेखायनो ओमफ्राय सोंनानै थांबा आं माना खालामगौमोन खालामामोन ना बे थेवबो दाबो नोंखौ जेबो बुंला आङो मानोना नोंनो आंनि थाखाय देरसिन आबा मिथिबाय आं एसेबांबो राया नोंखौ सोना मालाबाबो आंबो डेडखौ मोनसिगोन साननानैसो थांदोंमोन मम नाथाय बेहाय सोंनो एसे बोरैबा मोनदों आङो नाथाय जेबो नङा दाबो थांफिनगोन आङो आरो एबार 100% जाब्लासो थांगोन आं दे ओमफ्राय जुदि नों बरिं मोनथारदोंबा जोङो दसे शपिंआव थांनोसै बेफोरबायदि खिन्थालासो दा थांसैल' जेरावखि थाङा नों ममनो खिन्थालां दे अके मम जागोन ओमफ्राय आयै माइकेलखौ बेबायदि होखारहरनाङालै मानो होनबा गोरोन्थिया आंनिसोमोन ना दे जागोन दे नोंना आंनि सिमां मिजिं गासैबो आरो देनांहाय देरबोला जिउआव माबा नङा माबा मोनसे जाना बिमाखौ नायनांगौ ना आबा आं नोंखौ जोबोद गोमाजानो गियो जागोन दे मम अब्ला नोङो गासिबो मोजाङै सालायनो हामारोथ' गारिखौ दसे गारि ड्राइभार जाथ'नानै थानोसै आङो मानो होनबा खामानियाबो आंना इजि जागोन माल लांलाय लाबोनायावबो प्रब्लेम जानाय नङा आच्छा बिदिबा लाखि नों गारिखौ मोजां सालायनो रोंमारोथ' औ मेम आं गारिखौ मोजाङैनो सालायनो रोंखायो आगोलावबो सालायदोंमोन आङो बिनिफ्राय 2 इयार्ससो सासे मालिकनावबो सालायबाय जायखिया आं रोंगौ आरो दा माने बुंनो थाङोब्ला आंहा बेफोराव एक्सपिरियेन्स दंखायो दे जागोन नोंखौ आंनो आंनि फिसौलानि थाखायसो नांगौ माने एकदम प्राइभेट आरो ना बहाबा थांलाय लाबोलाय खालामनो थाखाय नांगौ जादों फिसौलानि थाखायसो नांगौ होमबा दा जना नोंखौ खिन्थानायलाय नोंखौ लिंहरनाय जाबाय दिनै जागोन मेडाम आं माने राजि दङ हे मम मा जाखोहाय आरे बा फिसाजोआबो माथो सिख्लाथारलै बेनानो फिसाला दंबावलायो आरो बेनो हाबा जानाय माबा दसे थानानै बाबाखौ शपिंआव लांनो नागिरदों आङो बरिं मोनदोंनो मानसिया जागोन दे आइ बिदिबा आरो नैबेनो जाबाय आइ जोंहानि ड्राइभार गोदान लाखि हेल' मेम अके नाथाय मम जोंहानावथ' मेरला ड्राइभार दंखायोमोन ना बेखौलाय मानो आरो गोदान आइ सना बे जाहैबाय जोंहा आबौ एबिनि थाखायसो स्पेसियेल ड्राइभार मिथिदों नुवाखै बेसे प्रब्लेम जादों गथ'आ माबाखौ माइकेलखौसो लानानै थांदों दा आरो बे जेरावखि थाङा जेरावखि बुङा नैबेनो गासैबो नायजोबसिगोन जागोन मेम जेबो टेनसन लानाङा बाखि आङो दङ आरोथ' माबा मोनसे गोरोन्थि जागोन बेबायदिनो जेबो मौका होआ आङो भेरि गुड आंनो बेफोरबायदि मानसिखौसो नांखागौ दे अब्लालाय जों मार्केटआव थांनो नागिरखादों नायनायनोसै नों माबायदि सालायो ओमफ्राय मेम माने आंना सेलारिया जेसेबां बुंदों बिनि एसेबो खमबो नङा बाराबो नङा जागोन दे नों सेलारिखौ जेबो टेनसन लानाङा देनां थुनथुलि सनाखौ लानायनि खोथा दङ ना एसेसो फैसाफोरखौबो नांगौ दा आरो आंहाथ' खारथ'नांगौबो जाबाय बेखौ मावथ'सै आरो मोजां जायगायावनो खामानि मोनसनलायबायलै लाखि मालदार खालाय न'आबो सेलारिखौथ' एसे बुरजायैनो मोनखाबाय आङो दे दसेनो नेथ' जों फैगासिनो
बिदिब्ला साबिया मेडाम आरो आं बाहेरायाव नेना थानोसै। बैयाव जनानो होखागोन थांनाय। अके मेम। मानसिखौ फसायदों आं आयै, माने जोंहा आइ बाबानि थाखाय लाखिनो मोजां जागोनदां बडिगार्डआवबो। जायोमोनथ' र' आइ, मानो होनबा आइ बाबानोबो गोनांथिखा मानसि सासे नङा सासे। औ मम। लाकिखौ हमनो एसे गोरलै नङा, नामुमकिन टुनटुलि। आरोथ' फैसायालाय मा? आइनो गुबुननि आखायाव हरगोन आङो, फाथायहरगोन। गासैबो बेबस्था लाखाजोबोबा आंलाय। मा बे सैमानि फिसाया नोंनि लोगो जायोना माथो? लोगोथ' नङामोन आदा, नाथायो लोगोनिफ्रायबो बांसिन लोगो। मा होनदों? औ आदा। नङा माने मा बुंनो सानदों नोंलाय? माने आदा लक्ष्मण आदाखौ आङो जियानो जा मोजांबाबो गाज्रिबाबो आं बेखौ बावनोबो हाया। आंखौ बे मोनसे टाइमाव जाय बासायदोंमोन ना, बेनोमोन जायनि थाखाय आं दिनै थांना दं आदा। मा होनदों मेहेर? नाथाय आं बेखौबो मिथियामोन जे बे बाजै टुनटुलिखौसो मोजां मोनखुमानानै दङ। बुंबायथ' थायोमोन र' सासे सिख्लाखौ मोजां मोनो, बाट एसे खाहानिखौ बेलेगसो बुंदोंमोन। नाथाय जेला हाबायाव थाङो अब्लासो मिथिबाय आङो। बिदिबा जाय नोंखौ बासायदों बे सैमानि फिसायासो। औ आदा, नङाबाथ' आं थैबायमोन। जेबाबो आं लक्ष्मण आदानि अननायावसो दिनै जिउ गोदान मोनदों। नोंनिफ्राय सानना नायोब्लाथ' बेखौ रोजा रोजा साबायखर। नाथाय जे बे खालामदों, बेखौबो हले आं बावनो हानाय नङा मेहेर। बेखौनोथ' बुजि हायासै आं आदा, बेथ' एसेबांबो गाज्रि नङामोन होमबा। सरि मेहेर, आंबो निमाहा होनो हानाय नङा। आरो नोंनि थाखाय बेखौ अराय जिउ रोजा रोजा साबायखर थागोन। थेवबो गोरोन्थियाथ' गोरोन्थिना, दाय नालाय दाय। मोनथिगौलै आदा, ओमफ्राय एबार खनसे लोगो मोनबावबानो आं बेखौ बुजायनो ट्राइ खालामगोन। बुजायनो? बे मानसिखौ बुजायजायो नामा? फाग्ला जाबाय बियो, फाग्ला टुनटुलिनि मोजां मोननायाव। मानसिखौनो सिनाय हालायैसो बुनांगौ बेखौ बाराखौबा। नंनायाथ' नंगौलै आदा, जर जबरदस्ति बेबो बाजैखौ लांथारबाय नालाय, आंनि आदानि बाजैखौसो। मानसियानो फाग्ला जामारबाय बियो। खर' गाज्रि ब्रेन शट बायदि। बेफोरबायदि जायाथ'। सासेनि गोसोआनो गैखाया, बेखौ मालाय लांबालाय हाबा खालामबालाय मा मोनगोन बे? मोजां मोननायाव जायोलै आदा बोरैबा। गोसोना, गोसो फिलिंस फैब्रबोसोबा। बेबोथ' माने मोनथियामोन नालाय। नङा, मोनथिखायोमोन बियो। मोनथिखासेयावबो बे आंखौ दं होनना मोनथिखासेयाव बेबायदि खालामदों। माथो बुंबावगोन आदा दा, मानसिखौ लोगो मोनबा आं बुजायबावगोन र'। बुजायला बुजायलि गैलालै मेहेर, डाइरेक्ट जेलावसो थांसिगोन बियो। नांगौबा नोंखौ बासायनायनि थाखाय आं बिनि दायखौ एसे खम खालामना होगोन। साजाखौ एसे खम मोननाय बायदि। थाथ', मार्केटाव थांनांगौ आंहा। आदा लोखिनाबो जायाखैलै, मालायनि लाइफआवलाय मानो बेबायदि गेजेराव हाबखावनांगौ दे। मोजां मोनबा मोजां गाज्रि जेखौबो सिनायमारालै, सिनायनायालाय मिथिगौ आंबो, फाग्ला रखम जालाङोना। थेवबो आदा लोखि, गार्लफ्रेन्ड मोजांखौ नागिरगोनलै, सानैजों टेनसन गैया। फसायनायालाय जानला मानला फसायलाबायाबोलै, माने गोसोबानो सोरखौबा लानो बेफोरबायदि जायाना। आंबो हाथरखिखौनो बावनो हाया, थिग बेबायदिनो आदा लोखियाबो जाखागोन बे गोसो सिङाव माने। जेन'बा बाजै टुनटुलियाथ' आदा साननि जाबाय, होमबाबोथ' ना। बाजैयाबो नोंनि जानो हाखालालै आदा लोखि। इसोरा एसे नाहरथोंसैलै आदाखौ, माने बुद्धिफोरसो नाहरथोंसै। जेन'बा गाज्रिबो मोननाय फैयोना। जोंहा माने बाजै टुनटुलिया नङाबा बिनि जायगायाव बेलेगबा मोनसे खोथामोन आरो, आंबो सापर्ट दंखायोमोन। दा बिस्राबो बाजैजों आदाजों, आदाजों बाजैजों बिराद माने ट्रु रिलेसनाव दंथारो। नोंखौ बोरै गोसो थोनो दे, मालाय आदा सानखौसो फसायो। नङाबाथ' रावबो गैयाबा आंनो लायसिगौमोन ना बेखौ। सिंगेलबा लायजागौमोनलै आंनो। जानाय नङालै, माथासो जाजोबगौमोन बे आंनि। खम नङालै बाजैयाबो आंना। आरोथ' बेयाव नों आइखौ आंखौ सिनाया होननानै मानो थगायनाय बुंनाय? मानो जोंदाव मानो? नोंजों जेबो रायलायनो गोसोआनो गैया आङो, आरो नों आंखौ फैनानै बेयाव डिस्टार्ब खालामनाङालै। मा बुंखो नोङो? मा बुंखो नोङो? नों दिनै आंखौ सिनायैबो जाफ्लाबावबाय, बा जोंदाव बा। ओमफ्रायथ' नों मा सानदों हा? आं बिनिफ्राय थांगोन, नोंसिनिफ्राय थाङा आङो, नांगौबा आं बेयावहायनो थैगोन। मा बुंखो नोङो? नङा, नों मानसिया मा डिस्टार्ब खालामफैदोंलै आंखौ? ओमफ्राय नों आंखौ मानो थगायनाय आंखौ सिनाया होननानै? दानो आइनि सिगाङाव बुं नों आंखौ सिनायो होननानै, मानो थगायनाय? नों नङाबा आंहा ओरैनो रावबोआनो गैला जोंदाव। नोंनि थाखाय रावजोंबो सैजायै जाबाय आङो। आंनि न'नि मानसिफ्रा बयबो गाज्रि मोनजोबो।
नागारजोब्बाय आंखौ just because of you नोंनि थाखाय जोंदाव and now नों आंखौ बेफोरबायदि ignore खालामदों So what? आं मा खालामनांगौ जाखो? मा खालामनो आरोथ' गोख्रै आंनि न'निफ्राय ओंखारलां नोङो ओंखारलां दे जागोन बिदिबा आंबो नोंनि न'निफ्राय ओंखारलाङाथ' नों आंखौ माब्रै बिनिफ्राय होखारो नायनि आंबो आरे बेथ' मा सेवफ्रालै जोंदाव नों आइखौ गिदोंना हा आइखौ गिदों अब्ला आं रायलायगोन ना आइजों नाथाय आंहा रावबोआनो गैला नोंनि अनगा नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामदों जोंदाव मानो बेफोरलाय नोंनिसो गोरोन्थि दा आंथ' नोंखौ बुङाखैमोन ना नोंखौ सोर फैनो थिना दिनै आंजों मा बुंखो नोङो अ येस आं दानो बुंदों दानो ओंखारलां नोंनि साननाय बायदिथ' मालाबाबो जानो हाया खोनासंबायना नोङो आंनि साननाया माब्रै जाया नायनि आंबो नङाबा नोंखौ केस होगोन आङो जोंदाव मिथिबायना मा एबार नों डिसाइड खालामदो ना नोङो जेलाव थाङा दालि ओंख्रि जाहैनो ना मानो नों आंखौ जाम्बि रखम मोनदों नामा हो आबा जोंदाव नों आरो सिरि सिरि बेजोंलाय मा बाथ्रा रायलायदों बेवहाय गावनि गोदै गोदै रावा नोंखौ बियो फानदायनो सानदों नामा नङाथ' आयै आंथ' बेखौ सिनायानो ना आं मिथियालै बबेनिथाय आंखौसो डिस्टार्ब खालामफैलाबायबाय माबा नङा माथो आं खिन्थागोन ना सैथोखौ मादै आयु दहायनो बुंखाथारबाय आंनि फिसालाया नोंखौ सिनायानो होननानै आइ ओमफ्रायथ' ना आंलाय सानदोंमोन सानासो जोंनाव फैगोनदां नाथाय नङा आंसो बिसिनाव थांनांसिगोन आरो मेंसैलै माथो जों फारसे डिउटिनिफ्रायबो फैदो आरो बेलेग टेनसन मा बुंबावनो आरो बेनिफ्रायथ' लक्ष्मण मा सानदोंब्रा नोंखौ आं गिगोन नामाब्रा हो फैलै एबार फैबाव नोङो खेबसेथ' नोंनि मेथाइ जानानै आं बिहुस जानानै नोंजों थांनाय बायदि जाबायना वालाय आरो नोंजों आंजों खाफालावनो गैयाबा मोनगोन नामालै आंहालाय सानसे दा देनांहाय सानखौ आंहा सिंग्रा जावै जावै एन्जर जावै जावै जानांगौनि खोथा दं जानाय नंलालै आं दा मोनायावबाबो थांसैलै सानजों जेसेनो सानगोन सानब्रेलांबायानो थागोन साननानैसो दिन थांगोन दिना बारगोन बारखाबायानो ना बे प्रब्लेमखौ आं सल्भ खालामग्रोनोसै ओमफ्रायसो बाखिखौ नायनोसै उनाव र' लक्ष्मण बुन्दा गवालै नों गवा फैलाय फै आरोबाव आंखौ लांग्रा नोङो दम मारिनो फैदों थुनथुलिनि सेराव नोंनि जाथारा माथोसै आङो आंना नोंखौ बांद्रायबो गाज्रि मोनग्रा जालामोन मिथिदों लक्ष्मण नोंसो आरो बिदि खालामनानै गावखौनो आंनि नोजोराव नों गाज्रि खालामना लाबायना मानसिनि गोसोखौसो नायोब्ला आं मिथिबाय बेफोरबायदि जानला मानला नांला बंसा बायदि सेंग्राखौ आं फसायाना आंनि सानाबा स' सुइट गारिमबा दाबो फैला माथो फैनो होननाया आन्टिजों आइजों ओमफ्राय आंबो ना स' सुइटनो साननि थाखाय दख'ना गानलायनानै नेना दं मानसियासो दाबो सफैलालै बनबो सिननांगौ दङ बनखौथ' गामोनहाय सिनगोन आं जै लक्ष्मणखौ एकदम फोजोबस्रांनो हाथोंनि मानसिखौथ' मोनथ'वाखै र' बनावनो नोंनि रागाखौ हेगारग्रोजोबगोन आङो आथ' जाय डेड बडिखौ जों मोनदों बेथ' मानसियानो सिखावखासोमोन सिखावनि दायाव साजा मोननानैबो फैखांनाय अके बाबा अलं नों माबा पसन्द जादों बेवहाय मम मोनसे टि शार्ट दङमोन जायखौ आं बिराद फसायदोंमोन नायनो दे आङो ट्राइ खालामनि दे नों जुदि पसन्द जादोंबा लादोबा बाबा दे थां दे ट्राइ खालामनाय अके मम नों थाथ' दे आं फैगासिनो अके आंबो बैथिं माबा नायनो दे एसे अके मम बाबा आंनि गथ'आबो ना एसे खुसियाव नुब्लालाय मोजां मोनो गोसोखौ माने नोंनि मिनिनायखौ नुब्ला आंबो बिराद मोजां मोनो आबा आङो माने थुनथुलिनो माबा माबि लानो सानदोंमोन एसेबां टाइम गैला आंनाव बाट माबा मोनसे गिफ्ट होनो सानबाय आं हाबानि सिगां दाथ' कर्ट मेरिजसो खालामसिगोनबा आङो माबा मोनसे फिसा गिफ्टबाबो होनसै आङो सम गैला एसेबां आंनाव नङाबा आंनो गोसो गाज्रि मोनगोनलै गोदोथ' बिराद बायदिसिना बुंदोंमोन बाट एसे जास्रालाना टाइमा सर्ट बिनिफ्रायथ' माबा मोनसे पसन्द जाबानो लांसै आङो आरोथ' अलं बाबानि बार्थडेआबो फैगासिनो सना नों सानदों आंनि फिसालाखौ नुबा मा जानांगौ जाखो बेलाय आंनि बाबायाबोथ' दानो फैगोन
सोरनि महरखौ नुनांगौ सोरनि महरखौ नुखो आंलाय